1, 2, 3, go. Hey logofer, welcome to my channel. Dinini video ha nuno moनगोन. Diniबो दुगैनो थांगोन. Fai. Video egarनो मोनिनि जाहोनानो जाबाय जे न'हा खामानि मावगासिनो थ' न' बनायगासिनो बेनिखाय भिडिअ शुट खालामनो मोनाखै बाहेरायाव थांनो मोनाखै बेनि थाखाय स' गोबाव जागोन साननैसो नायलांबाय थाबानो जाबाय. मायाव ओंखारबाय नै लोगोफोर. दिनैनिफ्राय कमेव सप्ता मोननैसो भिडिअ फैनाय नङा खामानि मावनायनि थाखाय. थ' खानसेफोर न' बनायनायखौ खालामनोबो हागौ खुनु गेरेन्टि गैया. स' नायनोसै मा जायो. नै दुगैग्राफोरा दिनैबो खानसे बिसोरनो नै आंनि ड्राइभारा साइकेलसो. नायबाय थाबानो जाबाय. नै बेयो जोंनि गामि. नै बे हारसा गामि नै गिदिरनो दङ खानसेनिया. नै हानसिनि थांगासिनो दं बेयो हारसा गामि मोननै बारनांगौ. स' नायलांबाय थाबाय नै हारसाफोरनि माबाया मा होनना बुङो बेखौ? नामगर नालै इयो स्टुडियाम मा होनो रंगमन्च. माबायदि नै थांगासिनो दङ मोनहैजोब्बाय लोगोफोरा जों थालांबाय. नायलांबाय थाबानो जायो नै हानसिनि. स' भिडिअ एगारनाया लेट जागोन खाननैसो लेटबो जादों आरो लेटबो जागोन बेनि थाखाय सरि. स' न'आव खामानि मावबाय थाखादो खामानि मावनायनि थाखाय खाननैसो लेट जागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय. हानायखिनि न'खौ लुदो. ओंखार मा होनो मानसि बायनो नोङो ओंखार. है दायो फायनो बायनो हागोन फैसा गोमागोन ना. दासो बानो दे. हाया नायबानो जाबाय. लोगोफोर दुगैबायानो नै गस्ला खुदो लांता खुब्रा र' 1 सेकेन्ड र' दुगैखांबाय नै नाबो हमनाय नाबो मोनदों माखाय खांख्राइ नाथुना दुगैखांबाय सयले थांसै. खांख्राइ मोनदो खांख्राइ थांसै दुगैखांबाय.